मेबेन्डाजल लेबोसल एम टेब्लेटखौ जानायनि सिगां फार्स्ट टाइमाव डक्टर देखायखांनायनि उनाव जाबानो जाबाय। आङो दिनै रिभिउ खालामगोन मेबेन्डाजल लेबोसल एम टेब्लेटनि सोमोन्दै। जा एसे मिथियो बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामनानै होगोन। जोङो बे मेबेन्डाजल टेब्लेटखौ मानि थाखाय जानाय जायो बा बाहायनाय जायो आरो जोङो बे टेब्लेटखौ जायोब्ला मा खहा जानो हागौ बा बेनिफ्राय जोङो मा बेनिफिट मोननो हागौ बेनि बागै आङो जा एसे मिथियो बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामनानै होगोन। मेबेन्डाजल टेब्लेटआ जाहैबाय मोनसे एन्टेलमेन्टिक बम मेडिसिन। लेबोसल एमनि कम्प'जिशनानो जाहैबाय मेबेन्डाजल IV 100 mg। लेबोसल एम टेब्लेटखौ दिहुननाय कम्पानिनि मुङानो जाहैबाय मेरिडाइन। लेबोसल एम टेब्लेटखौ दिहुनदों 2022 आवहाय। बेनि एक्सपायरि डेटआ थांगोन 2024 आवहाय। बेनि प्राइसआ जाहैबाय 22 रुपिस आरो बे मेडिसिनखौ जुदि बायनोब्ला मेडिकेल फार्मासियाव एभेलेबल मोनगोन। जोङो बे मेबेन्डाजल टेब्लेटखौ मानि थाखाय जानाय जायो बा बाहायनाय जायो होनोब्ला जेरै एस्कारियास इनफेक्शन जुदि बेमार जायोब्ला अब्ला जोङो बेखौ फाहामनो थाखाय बे टेब्लेटखौ जानाय जायो बा बाहायनाय जायो। जुदि बे बेमार जायोब्ला अब्ला जानो हागौ हां लानायाव खस्थ' बा उदै सानाय बायदि बायदि जानो हागौ। बेबायदि जायोब्ला बे मेबेन्डाजल टेब्लेटखौ बाहायनाय जायो। मेबेन्डाजल लेबोसल एम टेब्लेटखौ जोङो बाहायनो हाबावो जेरै हुकुमरम इनफेक्शन जुदि बेमार जुदि जायोब्ला जुदि बेमार जायोब्ला जेरै जायो मानलुनाय माननाय बायदि बायदि एलार्जि जानो हागौ। बेबायदि जानाय समावबो जोङो बे लेबोसल एम टेब्लेटखौ जानो हायो बा बाहायनो हायो। आरो जोङो बे मेबेन्डाजल टेब्लेटखौ जोङो जानो हाबावो जेरै उदै सिङाव इनफेक्शन जुदि जायोब्ला उदै सिङाव बाराद्राय पिलु बा खेलनि जुदि जायोब्ला अब्ला उदैया दुस्राव मोनो, गोबाल' मोनो आरो मानलु मोदोमफोरा बेबायदि मोनो। बेनि थाखायबो बे मेबेन्डाजल टेब्लेटखौ जानाय जायो बा बाहायनाय जायो। आरो जोङो मेबेन्डाजल लेबोसल एम टेब्लेटखौ जानो हाबावो उदै सारोम जुदि मोनोब्ला जोङो बे मेबेन्डाजल बा लेबोसल एम टेब्लेटखौ जोङो जानो हाबावो बा बाहायनो हायो। आरो जोङो मेबेन्डाजल लेबोसल एम टेब्लेटखौ जानो हायो ओंखाम जाखांनायनि उनाव। बेखौ जायोब्ला आरो बैसोजों लोगोसे डक्टरफोरा नायनानै हरखागोन बेसेबां बैसोसिमहालागै बेखौ जानो हागोन टेब्लेट आरो बेसेबां बैसोसिमहालागै जानो हागोन सिराप। आरो लेबोसल एम टेब्लेटखौ जुदि जानानै साइड इफेक्ट जादों अब्ला जानो हागौ गोबानाय, माननाय, एलार्जि, खर' गिदिंनाय बायदि बायदि। बेबायदि जायोब्ला थाबैनो स्टप खालामनानै डक्टरनि फारसे देखायबानो जाबाय। लेबोसल एम टेब्लेटखौ जानायनि सिगां बि केयारफुल। जायफोर लिभार डेमेज, किडनि डेमेज, प्रेगनेन्ट गोनां बिथांमोना बिना ट्रिटमेन्ट खालामालासिनो मालाबाबो जानाङा। फार्स्ट टाइमाव डक्टर देखायखांनायनि उनाव जाबानो जाबाय। स' दिनैनि भिडिअ एसेनोसै आरो फैबाय थानाय भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ थाबैनो लोगो मोनगोन। लाभ इउ, बाय बाय।